राजखान्थि हान्जानि गाहाय दैदेनगिरिफोर मुस्रि प्रमद बर' सार आरो लोगोसे हाग्रामा महिलारि सार बिथांमोननि बे दैदेनजानाय हान्जा बेखौ जों माबोरैहाय खौसे खालामनो हायो बिनि थाखाय रायजो राजानिफ्राय गोबां माने दाबि फैदों आरो लुबैनाय फैदों हास्थायनाय फैदों आरो बे फैनायनि गुबै जाहोना बेनो जे दिनै जोङो एसे नोजोर होदों जों नुनो मोन्दों जे बे मोननै हान्जाया जुदि ज' जायाबा गावस्रानानै थायोबा जोंनि फैबाय थानाय समा बारा मोजां जानाय नङा बेखौ जों नुहुरदों बर' रायजो राजाया नुहुरदों बर'नि आफादफ्रा नुहुरदों दा बेखायनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलनिफ्रायनो बिथांमोना माखासे हाबाफारि लाबोदों बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादाबो जों बेनि बेलायाव जा हायो जों नाजाबोदों आरो बेजों लोगोसे जोंहा XBLT वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटि बिथांमोनाबो नाजाबोदों आरो लोगोसे XNDB वेलफेयार एस'सिएसन बिथांमोनाबो नाजाबोदों दा बेखायनो जोङो बे मोनब्रै आफादनि हांख्रायनायाव जोङो थांनाय 13 जुलाइ बे बड'फा हाउसआवनो जोङो मोनसे गासै 16 बर'फोरनि जेनाखि माहारि आफाद बेखौ लानानै जों सावरायदों आरो बेनि उनाव जोङो थांनाय 3 आगस्ट'आव जोङो गुवाहाटीयाव थानाय माने बड'लेण्ड गेस्ट हाउस बेवहाय जोङो 17 आफाद जों जयै बेवहाय सावरायदों आरो बे सावरायनाय लेखा जोङो मोनसे लाइजाम जोङो थांनाय 5 आगस्ट'खालि जोंनि मोननै जेनाखि राजखान्थि दोलो BTC ओनसोल बा BTRनि UPPLनि आरो लोगोसे BPFनि आफादगिरि सारिनोबो बेखौ जों मोनहोदों दा बे मथे जोङो बिथांमोननिफ्राय मोनसे फिननायखौ जों नेदों जोंहा फिननाया मोनसे साइडनिफ्राय लिरनानै हरदों आरो मोनसेनिफ्राय जोंनो खुगाजों होदों भार्बेलि जोंनो होदों दा बेखौ लानानै जोङो बोरै हायो जों खामानि मावबाय थानाय जादों दा गासैबो बाथ्राखौ समजों लोगोसे जोङो आवगायनो थाखाय जों नाजादों आरो जों मोनसे सम खानानै होदों बिथांमोननो जे 12 आगस्टनि सिगां बिथांमोननि गोसोनि खोथा बिथांमोना मा लुबैदों जुदि बिथांमोना लुबैयोब्ला जोंखौ आलदा लोगो हमनानै बिथांमोना जोंजों सावरायनो हागोन जों बे खाबुखौ बिथांमोननो होदों आरो बे खाबुखौ दिनै जों मिथिदों जे UPPLनि मानजाथाव आफादगिरि मुस्रि प्रमद बर' सारा जोंखौ बुंदों जे बिथाङा 10 आगस्ट'खालि जोंखौ लोगो हमगोन थिग बिदिनो जोङो BPFनि बेलायावबो जोङो मिजिंथिदों जे बिथांमोनाबो जोंनो मोनसे पजिटिभ नट जोंनो होगोन मानोना जों दिनै जि मावदों बियो जोङो जास्ट मोनसे माहारि आफाद हिसाबै जों लिंनानै होदों नाथाय बे हास्थायनाया जोंनिल' नङा बे गासैबो हास्थायनाया बर' रायजो राजानि हास्थायनाय BTRआव थानाय गासैबो गुबुन हारि हारिसाफ्रा बुङाखै नाथाय बिथांमोनाबो बर'फ्रा खौसे जानायखौ लुबैदों जोंनि बे मोननै राजखान्थि हान्जाखौ ज' जानायखौ लुबैदों बेयावनो मोनसे बाथ्रा बुंफानो लुबैदों जे दिनैनि प्रेस मिडियानि गेजेरजों सोरबाया जोंखौ सोंनो हागौ जे बेवहाय गोदानै दाजानाय जि APBखौ मानो रायखाङाखै दा बेखायनो जों दिनै नोंथांमोननो मिथिहोगोन जे जोङो APBखौबो जि मोनसे गोदानै दाजानाय राजखान्थि हान्जा बेखौबो जोङो मान होयो सन्मान होयो जोङो जेब्ला नैबे मोननैजों सावरायखांनानै एसे डेभेलप जायोबा जों बिथांमोनजोंबो जों सावरायगोन मानोना जों दिनैनि दिनाव बर'फोरनि जि राजखान्थि हान्जा बिथांमोनखौ गावस्रानानै थानानै खामानि मावनायखौ जों लुबैया मानोना जोंनि बड'फाया बुंलांखादों जे जोंनि हारिया खौसे जाबासो खौसे थाब्लासो जों इयुनाव जाफुंसारनो हागोन साबायखर गोजोन्थों